खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ दासान्दि जोंनि भारत हादर आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दुंहाव थासारिखौ आरो बे दुंहाव थासारिया जागायजेनदोंमोन पहलगामाव जानाय जाथायनिफ्रायनो आरो बेखौ खालामदोंमोन पाकिस्ताननि उदखारिफोरा जायनि थाखाय दिनै भारतआ बेनि फिनजाथाय महरै होबाय अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों जोंनि भारतनि फायखिफोरा 7 मिनिटावनो मिसाइल हरनायनि गेजेरजों पाकिस्ताननि मोनगु जायगायाव एटाक खालामहरनो हादों आरो गासै 25 मिनिटावनो आबुं जादोंमोन आरो उदखारिफोरखौ गाग्लोबनो हादोंमोन होननानै बुंदों। बेयाव गोबां उदखारिफोरानो जिउ गोमादों। मुंदांखा उदखारि वाकास आरो हासान बिसोर सानैनि जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैबाय। नाथाय पाकिस्ताननि मिडियाफोरा गोबांखौनो थगायनानै लानो सानगासिनो रावबो जेबो जायाखै आरो थैयाखै होननानै। नाथाय सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि मुंदांखा उदखारि मसुद आजहार आरो बिनि नखरनि गासै फेमिलिखौनो अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों जिउ गोमाबाय होनना मिडियाव फोसावगासिनो। मसुद आजहारजों लोगोसे बिनि नखरनि 14 फेमिलि मेम्बारा थैबाय होनना फोसावनायखौ दायो पाकिस्ताननि मिडियाया ओरैबायदि मोनसे बाथ्रा फोरमायदों जेराव मसुद आजहारा गांसे लाइजाम लिरना फोसावदों आंबो थैनायब्लानो मोजां जागौमोन नखरनि मानसिफोरजों। थ' बे बाथ्राया जोबोद सोमोनांथाव जादों। थैनाय मानसिया लाइजामखौ बोरै लिरखो ना बियो थारैनो थैमाराखै नामा बेखौ थारैनो पाकिस्ताननि मिडियाफोरा फेक फोसावगासिनो होनना जोंनि भारतनि मिडियाफोरा बुंगासिनो दङ आरो जानोबो हागौ बेजों लोगोसे जोंनि भारतनि अख्रां सान्थ्रिनि विंग कामान्डार भूमिका सिंह आरो भारतारि रौनिया कर्नेल सुफिया कुराशी बिथांमोनाबो अपारेशननि सोमोन्दै फोरमायनानै होदोंमोन। थ' लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेट भिडिअआ जायफोरा आपडेट भिडिअ नायनानै मोजां मोनो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो जायफोरा मोजां मोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङा बे चेनेलाव नोंथांमोना आपडेट भिडिअ नुबाय थागोन थाबैनो।